आर्टिस्टफोर बाहागो लाफैगोन आसामिसनि गरखाफोरनि नेपालिफोरनि बेनिफ्राय आदिबासिफोरनि बेबायदि बेयाव इन्डो भुटान फ्रेन्डशिप मेला नैबे एक्चुअली भुटनि स्टलमोन ओमफ्राय बेवहाय एबार बेलेग जासिगोन नैबेवहाय फ्लेग फिरफिला दैखांगोन आरो नैबेवहाय ओरैबायदि दाखालि बावै आं देखायदोंमोन लांदां दिनै नै फ्लेग नैबे बेनारिंखौ होबाय कालारा फैहांबाय लासै लासै नैबेवहाय पेन्डेल गेस्टफोर थायो ओरैहाय नैबे किटचेन जायो कमिटिनि ओमफ्राय ओरै फुडनि स्टल नैबे एक्चुअलि एबार एसे फिसा फुडनि स्टला नैबेफोरावहाय बायदिसिना थायो आं खोन्थागोन दे सिंफोर थायो नैबे पाब्लिक टयलेट नायदो नैबे पाब्लिक टयलेट टयलेटनि बेबस्था बियो बाथरुम नैबे कमिटिनि किटचेन जागोन बावहाय नैबेवहाय बे खुन्था गायनाया बे बाउन्ड्रि वाल स' नैबे स्टेजआ आं दाखालि देखायनाया ओरैहाय नैबे दखानिफोरा फैहांबाय नैबे फुडनि स्टल ओमफ्राय नैबे मार्केटनि गेट ओमफ्राय नैबे जोंहा प्रमद बर' सारनि बेखेवजेननाय अन्थाइ खाम्फा ओरैहाय बेक साइडनि गेट दङ नैबेवहाय नैबे कमन टयलेट आरो दहायनि मोनसे देखायखांबाय आङो स' बेबायदि नैबे सोरनिबा दखान आरो हरै नैबे ग्रिन कालारनि ट्रिपल नुहुरनाया एक्सप'नि जागोन बियो बे एन्ट्रेन्स नैबे सिङाव नुहुरनाया एन्ट्रेन्स मोजाङै दिन्थिहरनि आङो बहाय नैबे दै सारबाय थानाय नुनाया बेनि नैबे सिदा बे मेन एन्ट्रेन्स आरो सिदा बे न' नुहुरनाया जाहैबाय नैबे न' नुहुरनाया सिदा बेयो कमिटिनि न' ओमफ्राय नैबे फुडनि स्टल नैबे दखान गोदान नैबे बाजारनिफ्राय फैनाय एन्ट्रि नैबे बेक साइड दर ओरै मेन ओमफ्राय नैबे स्टेज बेबायदि स' बेबायदि ओमफ्राय जागासिनो दं खामानिफोरा नैबे खामानि मावगासिनो दं नै हेल्पारफ्रा खामानि मावगासिनो दङ टेन्ट हाउसनि ओरैहाय आरो स्टलफोर दङ बायदिसिना दखान पाहार हटेलनि स्टलफोर जागासिनो आरो नायदो ओरै नायदो नैबे टेन्ट हाउसनि खामानि मावगासिनो दङ ओरै जोंना सेंग्राफ्रा जगासिनो कमिटिफोर वार्कार्स जोंनि नैबे पार्किंनि टेन्डारनि थाखाय फैदों ओरैहाय नैबेयावहाय मेन फ्लेगफोर बे जिथु राउन्ड सार्कोल नुनाय मेन गेट स' नैबे टेन्ट हाउसनिफ्राय खामानि आराम्भ जागासिनो माने सम गैला सानब्रैल'सै स' बिदिनो बयबो गाव गाव खामानि मावगासिनो दं आदसा नैबावहाय दैनि सावारफोर थागोन ओरैनो श'केस खालामनाय फेन खालामगासिनो नैबे एक्सप' बे वाटार साप्लाइनि टेंकि जिलापि स्ट'र नैबेफोरो बे लांदाङा जिलापि स्ट'र बायदिसिना एक्सप' नैबे नुहुरनाया एक्सप' बियो कमप्लिटलि ओरै मिना बाजार नैबेफोरावहाय गोजां बोथोरनि गाननाय जोमनायनि जि स्टल बायदिसिना थागोन सिदा नाहरोबा माबा थागोन बेयाव मिना बाजार नैबे जिलापि गासिबो जिलापि बे लाइना ओरै सिंथिंहाय बायदिसिना जानाय लोंनायनि बेबस्था नामा गारि फैलायदो गासिबो आदसा फैलायदो आरो मा खावलायबावो दे बुंदो फंनैसो दे ओरै नाहरदो सोलिगासिनो दं थाम थुम एकदम सानब्रैल'सै ना सानब्रै ना दिनै खै थारिख जाखो 12 6 दिन बे मिना बाजार नै ओरैहाय वाला कमप्लिट जायाखै बेनिखायनो टेम्परारि थिंनि बेरा होदों नैबे नुहुरनाया बे एक्सप' ना कमप्लिटलि एक्सप' नै बोरैहाय जोंनि ट्रेडिसनेल जानाय लोंनाय खायद' बायदिसिना मोनजोबगोन बेदरनिफ्राय लानानै जिमाननाखि कालचारेल माने ट्राइबेल फुड्सफोर ओरै मोनजोबगोन आरो
गाननाय जोमनाय गस्ला बायदिसिना जानाय लोंनाय गासिबो ओरै गोरलै गथ'फोरनि नै गेलेनाय मिना बाजारनि गासिबो गथ'फोरनि गोरलै गोरलाम नै आबौमोनबो दंफैयो ओरैहाय बायदिसिना मिना बाजार बिदि सोलिगासिनो धाम थुम स' बे वाक एराउन्ड मोजांथ' बेसे गुवार नायनि थ' बिदिनो बिराद गोलाव सम भिडिअ हरैनि जाहोनानो जाहैबाय हा सोरजों एपल' दे स' बिराद गोलाव सम बिदिनो भिडिअ होनो हायैनि जाहोनानो जाहैबाय आंनि मिसेसनि वाइफनि फादारा एक्सपायार जादोंमोन नालाय स' एक्सपायार जानायनि थाखाय गोबां खामानि बेस्थ' जादोंमोन माने बिसिना न'खरावहाय हौवा मानसि गैया ओमफ्राय बायदिसिना खामानि मावनांगौ गोनां जादोंमोन स' बेनि थाखायनो आङो गोबां बेस्थ' जानानैहाय भिडिअसफोर हरनो हायाखै मा आपडेट्सफोर फैदों पलिटिकेलि होनो हायाखै नाथाय थाबैनो होगासिनो दं आरो ओरैबायदि गोख्रों आपडेट्स होगोन नोंथांमोना नायनानै मोजां मोनगोन दा बर्थमान मेलानि खामानिखौ लानानैबो नैबे मेला बेयावबो एसे बेस्थ' सेंग्राफोरखौ लानानै बेस्थ' ओमफ्राय बिदिनो खामानि सोलिगासिनो दं बिदिनो आरोना थाबैनो लोगो मोनसिगोन ओमफ्राय गोबां आपडेट्स होनो दंबावो खामानि मावगासिनो दं बयबो जोंबो बेरायगासिनो नायदिंगासिनो सोलाबलायाखै बेनि जाहोनावनो आं एसे आपडेट्सफोरखौहाय होनायाव एसे डिले जादों बाखि एख' प्रब्लेम गैया नायनो हायो खामानि मावगासिनो दं मानसिफ्रा लेबारफोर मावगासिनो ओरैबो मावगासिनो जेरैथिंबो मावगासिनो माने बेनिफ्राय मोनसे आपडेट होनो गोनाङा बेनो मामोनलाय आच्छा मेलायावहाय मा एक्साइटमेन्ट दं होनना बुङोब्ला गोबां आर्टिस्टफोर बाहागो लागोन बेवहाय बिभिन्न कमिउनिटिनि जाथिनि मेनलि जोंनि बर'फोरनि आर्टिस्टफोर बाहागो लाफैगोन आसामिसनि गरखाफोरनि नेपालिफोरनि बेनिफ्राय आदिबासिफोरनि बेबायदि बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन मेहेरगोनां प्रग्रामजोंहाय हाबाफारिफोरखौहाय लानाय जादों आरो गोबां मोजां प्रग्राम जागोन कन्टिनिउसलि 8 डेसनि हाबाफारि जागोन स' बेवहाय 4 डेसआ कन्टिनिउसलि आर्टिस्टफोरा बेवहाय पार्टिसिपेट खालामगोन स' बयबो फै आरो फैनानैहाय जोंनि बे सुबनखातानि जे गल्डेन डायमन्ड जुबलि जानो गोनां माने जाथ'वा जासिगोन दिस इज दा 73rd माघ मेला बेनिफ्राय 27 इयार्स दंबावो खिन्थु गोबाव सम जाबाय आराम्भनिफ्रायनो बे मेलाया सोलिगासिनो इन्द' भुटानाबो सोलिगासिनो दङ दासिमबो सोलिगासिनो दङ बेनिखायनो बयबो बाहागो लाफैलाय बेनिफ्राय नायदो माबायदि जायो माबायदि जाया स' बेनोसै आरो मबाइल चार्जआबो जोबोद खम नोंथांमोनजोंहाय लेटेस्ट आपडेट होबावनो गोनां दंमोन नाथाय नैबे भिडिअ हाजोबनाय नंला चार्जआ जोबोद खम बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंखौहाय निमाहा होगोन गोबाव सम भिडिअ होनो हायैनि थाखाय आरो माखासे पलिटिकेल आपडेट्स होनो हायैनि थाखाय लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय बाय